आं जिरायनो जायगा मोना हा आं जिरायनो लुगैदोंमोन न' सिङाव आं आलासियाबो लायनांगौ नोंसोर लायनो हाया आंबो आलासिसो आंबो हिनजाव लागोनसो लाबो बेनाव लाबो सियादा आंबो आलासिसो नालाय गेराव जिरायगोन आंबो नोंलाय मा लायदो हिनजाव लागोन ना हौवा लागोन आं हौवा लागोनसो हौवा लागोनसो माथो मानसिलाय हौवा लागोन बायदि नुवाखै माथो नोंलाय मा लागोन एखे माबानि हिनजावनि मेन सोर हिनजावनि मेना नोङो बिमादै खावनानै लाबोनाय ना खावनानै लाबोनाय ना जासिहरनाय नोंलाय जासिना हराखै ए ओमफ्राय फैनायाव गोसोआव मा मोनदोंमोन गोसोफ्राव माबा मोनदों फैनायाव ओमफ्राय बिजामादैखौ सिनायबाय मोजां ना गाज्रि मोजाङालाय मोजांमोन उन्दैसोलाय जाबाय माबोरै उन्दै माबायदि उन्दै उन्दै बैसोआव जाबाय नालाय बैसो जानानै नोंसोरलाय बेसे बोसोर हाबा जानायमोन 25 बोसोर ए सार्टिफिकेट खोन्थानो हानाय नङालै नोङो ओमफ्राय दा गैला नोंनाव सासेबो हरनो आंनो नांगौमोन ना सासेबो गैया नांगौ जाखायाखै माथो फिसालाबो जायाखै फिसाजोबो जायाखै गैला होमबा ओइ नै नांगौबा नै फिसाजो फैखाबाय लायनो गावदां गावनो नांगौबा लाखिबानो फट' जाखाबाय खोमा नोंहालाय जोंना हरजानाय जाखालाय दा हाबा जानानै दा फिसाफ्रानो सेंग्रा सिख्ला जालायलांबाय हरजानाय जाथ'वाखै नोंसिनालाय अबावमोन जोनोम न'आलाय गोजाननि आङो बेसे गोजाननि क'क्राझार गैजायो आयौ बोरै फैलायनो जाखो
गोजानाव खारलांनो हायाखै खाथियाव थानांबाय जायगायावनो मानो माथो क'क्राझारनि ओरैनो होनबाय आरो जथेसनिनो नंगौ ओमफ्राय मादि नालाय जायगानिनो गोजानाव थाङा नोंसोरलाय थगायजोब्बायसो नामाब्रा थगायाखै आं क'क्राझारनि आंना माबानि बङाइगावनि आंबो मैयासो फैदों आलासि जानानै फैदों मैयासो औ बेनिफ्राय बै नानिमोनहालाय नोंस्रालाय बबेनि नोंसोरनालाय गोसो थोना दंना गैया गैया गैयिखायनोथ' नायनानै सोरबा फुदुंजाबा गालांगोन होननानै होमबालाय आं लांसै जागोन ना थांलाङाबा आंनाव बे हिनजाव गोदान बिब'सो मा बिनानाव नोंसोरलाय आंखौ थगायबायसो नामाब्रा माथो मोजांथार हनै सिख्लाफोराबो जथेसफोरनिया ओंखायनोथ' थाब साला खावा लाबोदोलै बियो आं सोरजों रायलायबावनांगौ जाखो नोंसोर माथो मोजांखौ रायलाया आंजोंलाय नोङो दिनैना नोंखौ सिनायखायो आङो माबानिसो बङाइगावनि मैया फैदों आङो मैयायो फुङाव फैबाय फुङाव मोनफैबाय आङो कबिता गयारिनि गोथार जुलिनि मुङै आखायाव बारनैसो बिबार लानानै आरज गाबदो खुलुमदो आं नोंखौ आफा नाजावदो नोङो गोसो गोथारै आंनि खुलुमनाय आरो बावनायखौ दहा लाखिदो आलो आलो आफा रुजु रुमुयै दहाय आफा नाजावदो नोङो आंनि खुलुमनाय आरो आखाइनि दाइनैसो बिबार बिलाइखौ दहाय बोराइ बाथौ आइफोर आफाफोर दिनै आं नोंथांमोनखौ साखि लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रां सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब जिबि आरो हाबा सालियाव जथुमनाय आइ आफा रायजो राजा बयखौबो साखि लानानै आंनि असे फिसाजो फरायना कबिता गयारिखौ 3 नं धनस्रिपुर गामिनि सुकुरसिं मुसाहारिनि ब्रैथि फिसाला मुस्रि देरहासार मुसाहारिनो आखायाव फैस' हांसोनि थाखाय गथायना होनाय जानोसै दिनैनिफ्राय आंनि फिसाजोनि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय गासैबो बिबाना बे फिसानि जासिगोन साखि थादो नोंथांमोना दिनै आंनि फिसाजो कबिता गयारिनि गोथार जुलिनि समाव बोर होदो अन्नानै रुजु रुमुयै आलो आलो रायजो मोनजानायनि दहाय आफा बोराइ बाथौ
बे जाबाय बिबार माला बिफाया फिसाजोखौ अलरेडि हौवा गोदाननो गथायना होबाय दायो माने सिन्दुर फुननाय आरो बिबार माला गानहोनाय बे हाबा जोबबानो हाबा दाननाया अलरेडि फिनिश जासिगोन आरो दायो माने मा होनो बेखौ सिन्दुरखौ फुनहोसिगोन
एबार हाबा दानखांबाय हाबा दानखांनानै ओंखाम जानायखौ खोन्थानोसै आङो सोर माबायदि ओंखाम जायो नायनोसै एबार सोर बेसे बुरजा जायो फिसाजो फाननानै ओंखाम जालांसिन नायसोर एबार थाइबेसेनो फानहरखो नोंसोरो फिसाजोखौ बे गामियाव हा बारा फानाखैना मा खावनासो लाबोदों आंलाय फानहरदोंसो नुदों से खावनासो लाबोदों होनबा आंलाय सानो बेखौनो माबा फानहरखुमादोंसो नामा नुदों आङो हेल' जुमाय मोनाखै आइयाव हाबाब मा जुमायबो होफैलाय माबायदि जायगालाय बिसोरलाय ओइनि जालाबाय खोमा माबेलाय मा बुस्थु बे लोंनायलाय गोथाव ना माबायदि नायनो साइसाव ना दे होनायनाय दे होनायनाय दे हा बारा गोथाव नङा गाज्रिसो होबाय नामा नोंसोरलाय गेससो जागोन ना मा नोंसोरनि बेदर होआखै नामा सफैथ'वाखै बैलाय मा बुस्थु जाबाय बैसांनि रोसि नामा बेलाय होनायलाय माबायदि गोथाव नङा ओरैजा थांनो र' आङो सोर मा लादों होथारबाय नामा नोंसोरलाय गांहाबथारदों नामा होनायलाय माबायदि गोथाव ना माबायदि दिनैसो सान्दुं दुंदोंना औ देलाय होनायलाय मोजां ना हेल' लोगोफोर आङो बेखौनो दिनै गामियाव हाबा जादोंमोन जा फंबायनि हाबा आंनि रिलेसननि आरो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय बे जाहैबाय जोंहा 3 नं धनस्रिपुर गामिनिनो आङो दिनै माखासे हाबा दाननाय आरो माखासे जोंनि हाबानि माखासे नेम निथिफोरखौ एसे खोन्थाबाय आरो दिनैहाय जा फंबायनि हाबायाव आङो जिथुनाखि माने हाबा दाननाय आरो जों गामिनि माखासे नुथाय आरो सोरजोंबा एसे एनै फ्रें खालामनानैबो एसे खोन्थाबाय बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायाखै बा आंनि चेनेलखौ नायनानै दिनैसिम माने साबसक्राइब खालामाखै आं बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामदो आरो लोगोसे जाय बिथांमोना आंनि फेसबुक पेजाव नायो बिथांमोनाबो माने हाजासे फल' आरो हाजासे शेयार खालामना हो जाहाथे आं इयुनाव बेफोरबायदिनो मोजां माने कन्टेन्ट बा भिडिअ लानानै नोंथांमोननो खिन्थिलांबाय थानो हायो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय